파निराम सार बिथाङा सारा जों ओरैनो विनार जाखाबाय देरहाखानायनि माबा मोनसे जोङो रंजानानै बमा थमा गावनोब्लाबो जों हायो। जोंनि खैलामेला प्राइमारि हिसाबैहाय जोंनि बिपिएफ पार्टियावहाय माबायदि आवगायनानै दं सारा एसे फोरमायना होदो। गिबियावनो खुलुमग्रोबाय आरो लोगोसे दिनै जोंनि खैलामेला बिपिएफ प्राइमारिनि जानानै दिनैहाय नैबे प्राइमारि अफिसावनो खैलामेलानि सिङाव थानाय जोंनि प्राइमारिनि गासै सोद्रोमाफोरनो जोङो मोनसे बेबायदि मेसेज हरनो सानदों। दा दिनै थांनाय दिननिफ्राय जोङो बिपिएफ हिसाबै जोंनि नैबे खैलामेला प्राइमारियावहाय जोङो जयनिं खालामनाया 270 जोङो जयनिं खालामनो हाबाय। जोङो थांनाय MCLA इलेक्सनाव बिटिसिनि इलेक्सनाव जोङो एसे जेननानै दङमोन जोंनि खैलामेला प्राइमारि हिसाबै, खिन्थु जों दा देरहानायखौ जों नुनो मोन्दों जयनिंखौ नायनानैहाय। दा बेखायनो जोङो सानदों जोंनि बे खैलामेलानि सिङाव थानाय जोंनि गासै जोंनि रायजो राजाफोरखौ जों खावलायहरनो सानदों बेलेग पार्टियावहाय थायालासिनो दानि जोंनि रुलिं गभर्नमेन्ट जे बिपिएफ हानजानि जे सरकार हाग्रामा सारनि दैदेननाय सरकार फैनो थाखाय आरो जोंनि दिनैनि नोंथांमोननि बे सेनेलनि गेजेरजों जों खावलायनो सानदों गोदाव सोराव थायालासिनो जोंनि पाब्लिक जाम्बा जाम्बिखौ माखासे इउपिपिएल खालामनानै थानाय मानसिफ्रा लिडारफ्रा बिथांमोनखौ बेबायदि मोनसे मिसलिड खालामनानै दङ। बेखायनो बे चेनेलखौ नायनायनि गेजेरजों बिथांमोना जाहाथे बुजिनानै जोंजों कन्टेक्ट खालामो, जोंनि प्राइमारिनि लिडारफोरजों लोगो लायो एबा जोंनि बिपिएफ हानजानि मानसिफोरजोंहाय लोगो लानानै जाहाथे थाब कन्टेक्ट खालामनानै नैबे साननै सानथामनि बे समावहाय जाहाथे जोंजोंहाय बेबायदि जगाजग खालामो। आं बेखौनो प्राइमारिनि जानानै BCDCनि जानानै आं खावलायनो थाङो। आरो जों 16 नं निसिमा हिसाबैहाय जोंनि बिपिएफआवहाय माबायदि कन्डिसन जानानै दं एसे फोरमायना होदो। जोंनि बे 16 नं निसिमा समस्तियावथ' जोङो जेब्लाबो देरहाखानायखा। बुंनो थाङोब्ला थांनाय जि बिटिसि इलेक्सनमोन जोंनि केन्डिडेट हिसाबै जोंनि जेम्स सारमोन। दा सारानो 2900 बेबायदि मार्जिन लानानै जोङो देरहासार खालामनो हादों। आरो दाबो जोंनि खैलामेलाल' नङा अल जोंनि बे निसिमा हिसाबै बहुद जयनिं जाबाय, गैयाबाबो 1500सो फैबाय। बहुद मानसियानो बुजिबाय आरो बेल' नङा जोंनि पाब्लिकफोरल' फैयाखै, बहुद नेता बिसोरनो फैबाय आरो जोंनि बे 125th एमेन्डमेन्ट जानाय इन्टारिम गभर्नमेन्ट जानाय बिथांमोना रन्जन दैमारिखौ बिटिआरआवहाय सिट बानायनायनि खोथा होदों। दा बिनि सायाव सारा मा बुङो? बेनोथ' आं ओरैबायदि सोंहरदों, जोंनि गिदिर गोलावफ्रा बुंदों आरो जोंनो खोन्थानाय बायदि दा बे 125th एमेन्डमेन्टआवहाय बियो मावफुंजायोब्ला बिटिसि सरकारा बायो होननानैबो लिरनाय गैया। आंबो एसे लोहाबनानै नायहांदोंमोन, खिन्थु बेबायदि गैया आरो। रन्जन दैमारि सारखौ जों मानसि हिसाबै जोंबो गासैबो मोजां मोनो। बियो गोबां जोंनि बर' हारिनि थाखाय सासे दावहारु होननानै जोङो मिथिनो मोनो आरो जों नुबोदोंबो। दा बेखौ लानानै राजनितिक खालामनाया बियो मोजां नङा आरो। माने थांनाय 5 बोसोर सलायबाय इउपिपिएल सरकारा। 5 बोसोर सरकार सलायनायावबो दिनैसिम बिसोरो 5 बोसोर सरकारावहाय रन्जन दैमारिजों लोगोबो लाहैयाखै। रन्जन दैमारि सारनि फंसेबो बाथ्रा बुंनाय जों नुनो मोनाखै। बरंस 20 दिननि थाखाय लिभ लानानै फैदोंमोन रन्जन सारा। बेयाव अनजुलि दैमारि बायद'खौहाय हांख्रायहरदोंमोन, प्रमद बर'नो, ओमफ्राय दिपेन बर', ओमफ्राय लरेन्स इस्लारि बिथांमोननो बेबायदि मोनसे इनभाइटेसन हरदोंमोन। 20 दिननि गेजेरावबो बिसोरो साथामखौ लिंहरनायाव सासेबो बिसोरो नुजाथिनो हाया। नैबेयावनो जों बुजिनो मोनो। दिनैसो बाथ्रा गैयैयाव इलेक्सन गेलेनो माबा मोनसे कन्टेन्ट मोनैयाव रन्जन दैमारि सारखौहाय बिसोरो पलिटिक्सजों लांनानै बेबायदि खालामनो गोनां जादों। ओंखायनो आं सानो बेबायदि खालामनाया बिसोरनि थाखाय बिराद गाज्रि जादों। जोबथारनायाव मोनसे सोंलु, जोंनि बे निसिमा हालामनि बा सिडली समस्तिनि जायफ्रा इउपिपिएल खालामनानै दं बा गुबुन गुबुन पार्टियाव दङ बिथांमोनखौ मा खावलायनो सानो? जायफ्रा इउपिपिएल खालामनानै दङ, कंग्रेस खालामनानै दं, बिथांमोनाबो जोंनि जे एनडिए सरकार जोंनि बिटिसि हालामावहाय दा 15टा सिट दङ। 11टाखौ जोङो बिपिएफ हिसाबै लादों, मोनब्रैखौ एनडिए हिसाबै जोङो बिजेपिनो हगारदों। दा गतिके आङो खावलायनो सानबावदों जोंनि सारा बिटिसिनि जोंनि रायजो राजाफोरखौ आङो खावलायनो सानदों, जोंनि निसिमानिल' नङा, जोंनि 19 नाम्बारनिल' नङा, गासैबो नैबे मिडियानि गेजेरजों जोंनि बिटिसिआव थानाय गासै रायजो राजाफ्रा
जोंनि नैबे इन्डिया सरकारखौनो भट होनानै नांगोलनि सावगारियाव भटखौ होनानैहाय थुनानैहाय जाहाथे जयजुक्त खालामो आं बेखौनो खावलायहरबाय लोगोसे देरहानाया ओरैनो 100%। जोंनि 19 नं सिडली चिराङावबो जोंहा फानिराम सार बिथाङा सारा जों ओरैनो विनार जाखाबाय। बुंनो थाङोबा जों दा देरहाखानायनि माबा मोनसे जोङो रंजानानै बमा थमा गावनोब्लाबो जों हायो। दा जों बेखौ बुंनो हायो जोंनि